खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय यूपीएससी आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। थांनाय 2019 मायथाइनि यूपीएससी आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बे आनजादखौ थांनाय बोसोरनि जुन दानाव खुंदोंमोन आरो बे आनजादाव आसामनिफ्राय गासै 7 आनजाद होगिरिफोरा उथ्रिसारनो हायो। बेनि गेजेराव आसामनि बारग' डीजीपी कुलधर शइकियानि फिसाज्ला आर्नेक शइकियाया 59 थि मासि जायगा आवग्रिनो हायो। सेजाल आगरवाला 112 थि, निवेदिता दत्तआ 679 थि, तपन डेकाया 766 थि आरो किशोर सूत्रधरआ 784 थि मासि मोननो हादों। मख'नो गोनांदि बे आनजादाव हारियाना हादरसानि सोनेपात जिल्लानि प्रदीप सिंहआ 1 थि मासि जायगा आवग्रिनो हादों। नैथियाव दङ धुबरी जिल्लायाव 3 उदखारिफोरखौ हमदों। धुबरी जिल्लायाव आसाम पुलिस बिफान आरो आर्मिया हाजिरापारा ओनसोलाव जयै अपारेशन खालामनानै 3 उदखारिफोरखौ हमो। बे 3 उदखारिफोरखौ केएलअ उदखारि हान्जानि सोद्रोमाफोर होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर 3नि मुंफोरा जाहैबाय फारियै 26 बोसोर बैसोनि उत्तम रय, 30 बोसोर बैसोनि सन्दीप कच आरो 27 बोसोर बैसोनि उमा कच होनना सिनायथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे उदखारिफोरा गंसे नाम्बार प्लेट गैयै मटर साइकेलजों फाकिराग्रामनिफ्राय बिलासिपारासिम थांबाय थानाय समाव बिसोरखौ हमो। थामथियाव दङ जयपाल ब्रह्म क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसार बिबान रुजुनबाय। चिरां जिल्लायाव सोलोंथाइ बिफानाव मैखोमै बिगोमा जगायबोनाय जयपाल ब्रह्मआ क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसार बिबान रुजुनबाय। बबेखानि गोदानै क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसार आरो डीएमसी बिबान रुजुननाय जयपाल ब्रह्मखौ क'क्राझार जिल्लायाव सोलोंथाइनि दाहार गोस्लायनाय फैगोन होननानै सांग्रां नोजोरगिरिफोरा आसा खालामदों आरो लोगोसे बिथांखौ गोजोननानै बरायो। ब्रैथियाव दङ केरेलायाव सासे 75 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामो। केरेलायाव मोनसे सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। केरेला रायजोनि एर्नाकुलम जिल्लानि सिङाव थानाय सासे 75 बोसोर बैसोनि आइजोखौ जयै जिनाहारि खालामो। रिपर्टनि बादिब्ला फुंनि समाव सासे आइजोआ बे आइजोनो साहा जासियो आरो लोगोसे बिथांनो थांखुबो जाहोयो। बेनि उनाव बिथांखौ जिनाहारि खालामो आरो बे आइजोखौ गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो। बेनि उनाव बिखौ केरेलानि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ बे जाथायजों लोब्बा गोनां सासे आइजोखौ लाफानानै गासै 3 सुबुंखौ खायो। बाथियाव दङ चिरां जिल्लायाव गिबि कर'ना बेरामि थैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं टुक्राझारनि थागिबि 51 बोसोर बैसोनि प्रमद नार्जारिया कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला बिथांखौ थांनाय 3 आगस्टआव काजलगावनि सुम्बला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय गोब्राब हालतनि थाखाय बिथांखौ बरपेटानि फाखरुद्दिन आहली अहमद मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा बे संसारखौ अराय समनि थाखाय नागारलांनो गोनां जायो। मख'नो गोनांदि प्रमद नार्जारिनि केसआनो चिरां जिल्लायाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय गिबिसिन जाथाय। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।